नुबाय फट'शुटआ नुबाय अखा हाबाबो नागारला फट'शुटखौनो फट'ग्राफारा ओमफ्राय फट'ग्राफारनि साथा हमग्राया नै रायजोफोर मियाजाकिनो थाइजौनि नामानो मियाजाकि बिराद मोजां मोजां खालै बेथ' आपेल बायदिसो नुयो हा आदा आपेल बायदिसो नुखायो बेखौ नायलाय राउन्ड साइज बियो औ बियो केजियावनो 2 लाख खमायबाय ओमफ्राय बियो आधा केजिसो जाखागोन ना गोरलै गोरलैया बोरो आधा 2 केजिया 2 केजि 2 केजि आयु लागाव आखायानो मोनहैया 2 केजि थाइजौ ओमफ्राय 5 केजिया 5 केजि अबे मोनसेखौ लांगोन बाजै अबे मोनसेखौ लांगोन 1 केजिनिफ्राय 5 केजिसिम लांजोबनांगौ ना नै बियो जादों 5 केजि साइज नायनो हागोन बोरै खुन्थिया होना दोनदों मबाइलावसो फिसा फिसा नुदों आरोना नै आखाइखौ सुबानो मिथियो आरो नै दांबानो मिथियो नै 5 केजि फुरा दंफाङावनो जे खोनासो दोनदों बिराद दासो थायहांदों आरोना बेफोरो थाइजौआ नै बेफोरबो दासो थायदों गोरलै गोजा नार्सारियाव फैदों जों मुस्कान नार्सारियाव हावराघाटआव हजाय डिस्ट्रिक्ट गोलैयो हजाय डिस्ट्रिक्ट आयौ गोलैबायमोनलै रिमोनलाथार नायगासिनो दं माखौ लानाय जायो लंबा जात तो किउजाय बै मोनसेया आधा केजि बारो आरोना बे दंफाङाव 1 कुइन्टेलनि बारा फिथाइ दंमोन नो खानानै बाजाराव फानजोब्बाय माने मादै जिअ मोनसे दंफाङावनो 1 कुइन्टेल माबानो देमालि नाम 5 केजि तो गोथाव नंगौना नङा सोंलाय थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा जारेद जारेद खाले जारेद जारेद खा फट'शुट सोलिदोंमोन इथिजाय जोब्बाय जोब्बाय नुबाय फट'शुटआ नुबाय अखा हाबाबो नागारला फट'शुटखौनो फट'ग्राफारा ओमफ्राय फट'ग्राफारनि साथा हमग्राया नै फिथाइफ्रा माने बिराद जारेद जारेद नायथाव नायथाव आरोना आधा कुइन्टेल 1 कुइन्टेल बिदि नांखायो आरो दंफां मोनसेयावनो मासेयानो आधा केजि जाखायोबालाय बेखायनो औ मोनसेयानो ओमफ्राय गयाबो नैबे गाहाय जात गया गाहाय जात बे गया गाहाय जात आरोना थाइसिगोनसो बे ओरैजाय गय फुलि दं ओरैजाय नारें सारेंनि लिसु टिसु सब दंजोबो आरो बिथिंजाय ओमफ्राय दा बे लिसु नायबावदों बेयाव लिसु ओमफ्राय ओरैजाय बिबार बायदि बायदि आरो आयं माखौ लांगोन मेन माखौ नांगौ नोंनो नै फुरा राउन्ड साइज मैंगो আপুনি গাড়ীটো